गिबिसिनथारावनो दुलाराय बुहुम बिखायाव थानाय बर' माहारिनिसिम जों बारग' NDFB थामहिनबा EX-NDFB अफ इउनाइटेड फार्मनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावग्रोहरनाय थाबाय। दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो EX-NDFB इउनाइटेड फार्मआ बेखौनो फोसावनो नागिरदों फैबाय थानाय 10 फेब्रुआरि 10 फेब्रुआरि थामहिनबा सुक्रुबारनिफ्राय जोङो सानजा BTC बर्डारनिफ्राय सोनाब BTC बर्डारसिम आइथेंजों जोङो गोलाव हानजा सुरनो थांखि लादों। फैबाय थानाय सुक्रुबारनि फुंनि 10:30 जों बे हाबाफारिखौ जागायजेनगोन आरो जोंनि बे गोलाव आइथेंजों हानजा सुरनायनि थांखियानो जाबाय पिस हार्मनि एन्ड डेभेलपमेन्ट अफ द पिपल, सान्थि, खौसेथि आरो सुबुं हारिनि जौगानाय। बिनि सायाव बिथा खालामनानै जों बे गोलाव हानजा सुरनायखौ लागोन। बेजोंनो लोगोसे माखासे जोंहा साब टपिकफोर दङ, आयदाफोर दङ, जेरैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथि, थागिबि सुबुं माहारिफोरनि हा हुनि मोनथाय, 6 सिड्युल, भारतनि संबिधाना जों ट्राइबेलफोरनो मा मोनथाय होदों बेफोरनि सायाव जों रायजो राजाफोरनो फोरोंलांगोन। लोगोसे जोंनि ओनसोलाव दिनै उन्दै बैसोआवनो जुलि लानाय, उन्दै बैसोआवनो खामानियाव बाहायनाय थामहिनबा चाइल्ड मेरिज, लोगोसे जौ जुवाजों गफबनानै थानाय, आरोबाव कारापसन, बे गासैनि सायावबो बिथा खालामनानै जोङो सांग्रांथि मेलफोरखौ खुंलांगोन आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बेफोरनि सोमोन्दै जोङो फोसावलांगोन। आसा खालामो बे जोंनि फैबाय थानाय 10 तारिखआव जानो गोनां गोलाव आइथेंजों हानजा सुरनाय हाबाफारियाव दुलाराय बुहुम बिखायाव थानाय बर' रायजो राजाफ्रा जों EX-NDFB अफ इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव दैदेनजानाय बे हाबाफारियाव जेन बाहागो लाफागोन आरो बे गोलाव हानजा सुरनायाव बर' रायजो राजानि जोंनो बोर नांगौ, आशीर्बाद नांगौ, जाहाथे बर' रायजो राजाफ्रा जोंनो बोर होयो, आशीर्बाद होयो। लोगोसे बे गोलाव हानजा सुरनायाव जों जेरावखि सहैया मानो बर' रायजो राजाफोरजों जाहाथे जों सावरायलांनो हायो, बेबायदियै जोंजों लोब लोब ओंखारफानानै हेफाजाब आरो मददखौ होलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। इउनाइटेड फराम अफ EX-NDFB जों खुंजानो लानाय जि हाबाफारि आथिंजों BTC सानजा बर्डारनिफ्राय सोनाब बर्डारसिम जि गोजोन हानजा सुरनाय, बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो मोनसे मुं दोनदों। बे मुङानो जाहैबाय आगान। आरो बे आगाननि गेजेरजों जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों रैखा खालामनो जोङो EX-NDFBआ नाजादों। बे आगाननि गेजेरजोंनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय जोंनि ट्राइबेल फिसाफोरखौ जोङो रैखाथि होनो हास्थायदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनाव उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय बे जेंनाखौ जोङो फोजोबनो नागिरदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर जायफ्रा भबिष्यतनि जोंनि इन्जिनियार जानांगौमोन, जायफ्रा जोंनि भबिष्यतनि डक्टर जानांगौमोन, बिथांमोना दिनै ड्राग्सजों गान्जाजों दिनै नस्थ' जानायखौ नुदों। आरो बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि समाजनिफ्राय बेबायदि जेंनाखौ दिनै बारग' NDFBफोरा फोजोबनो नागिरदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोजोननायखौ जों लाबोनो हास्थायदों। बे आगाननि गेजेरजोंनो दिनै बर' हारिनि गेजेराव खौसे गैयैखौ दिनै बारग' NDFBफोरा खौसे खालामनो नागिरदों। बेवहाय आं खावलायबावनो लुबैदों, फैबाय थानाय 10 तारिखआव जानो गोनां जि मोनसे गोजोन हानजा सुरनाय, बे हानजा सुरनाय हाबाफारियाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे बाहागो लानांगौ आरो जोंनि जि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ दिनै सुस्रानो नाजानायाव बयबो बाहागो लानांगौ। बेखौ दिनै जोङो नोंथांमोननि बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो खावलायहरदों आरो आसा फारिदों नोंथांमोननि बेबायदि गेदेर अननाय, मोजां मोननाय, जोंखौ थुलुंगा होनायखौ, जोंखौ आशीर्बाद होनायखौ जोङो बर' रायजो राजानिफ्राय जोङो मोनगोन होननानै आसा फारिदों।